आरोना गोसोआव जोनोमाव पहली बार जोनोमाव खनसे गराय गाखोनो दिनैसो गरायनिफ्राय ओंखारबाय आरोना जाथाबायगासिनो नै जोहोलावफ्रा बर' सेंग्राफ्रा ओमफ्राय मा नायो नै ससमा लागासिनो नै जोंना सोर लागोनथाय ससमा लागोन दा नायलांबाथ' अब्ला भिडिअ मोजां जायोबा मोजां इन्टारेस्ट जायोबा नोंथांमोन लाइक खालामनो हागोन अके नायलांबाथाय फैलाबाय माथो गाजा बोरायखौ गाजा नुदोंलै लादो बेसेबां बेबा जौसेसो लागोन दां हे बहा थांनोब्रा सेंग्राफोरालाय आदैमोन ताजमहल नायनो थांनो नामा बहा दे मोजां नाय मोनां जाबाय ना एसे दंबावो मानसिफोर नुदों माला फैनाय नुदों नायै फैबाय मालाय मानसिफोरा जोंहा आरो दासो ना दा बोराया फसायलाय लाङो दालै दा सासे लाना थांबा दे आबै मोनबा लाना थांनाय जागोन बरियाना गेटआ मोनां जाथारबाय बारा गैला नुगासिनो दा नुहुरबाय दा गेटआ बेयावनो जोङो दा बेखायनो बसखौ लाबोखादो जों बे बसखौ लाबोखादो नामा आंसो बस माबार फैदो नायनो लुबैनो गेटआलाय नै फाग्ला मोनां जाखाबाय मोनां जाबाय आरोना फाइनेलि गाइस गेट मोनबाय ताजमहल गेट नामा मेंनाय मोनबाय थाबाय गोजानथार थाबायनांबायबा टिकेट काउन्टार आरोना लोगोफोर टिकेट काउन्टाराव एसे टिकेट दानदों आरोना मानसिफोरा ओमफ्राय जोंबो दानखांनानै दसे जिरायदों मोनहैबाय आरोना नै गेटआ जों हाबखांबाय आरो सुरु दा नोंथांमोना नायलांबाय थादो फारि मा नुयो मा नुवा जोंजों लोगोसे नायलांबाय थादो दा जोङो सुरु खालामबाय आरोना जागायजेनबाय आरोखि नायलांदिनोसै फारि जा बरिया समायना जायगा नायनो सिख्लाफोरबो मोजां नायो नाथाय मा खालामनो नायनायल'सो जागोन आरोखि मोनागोन समायना मुलुगनि माया नोगोर नांसिगोन मेथाइ रोजाबदो दे आदा गोबावनि उनावसो दिनैसो मोनफैबाय नायनो होननानै फैथारबाय आरो जोनोमाव खेबसे बरिया नुदों गाइसमोन रोङाबाबो बुंनो रोङाबाबो भिडिअ बानायला बायो नामा जि फाग्लाखा आं बानायबाय थायाना भिडिअ ओंखायनो बावगारलाय लाङो ओमफ्राय लाजियो आरोना गाइसमोन जोंनिफ्रायनो लोगोफोरा मोनहैगोन लोगोफोरा बहा मोनहैजोबखो मिथिया जोंना लोगोफोरानो गोमाबाय आरोना बहा थांजोबखो फात्ता गैला आन्दायखायसो ओंखाम उखैबाय बिरादनो गाइसमोन फुङावनो फैदों आरोना 4टासोआवनो फैदों आरो जाया लोङा
हा खोबनालाय गाइस सेंग्रा टाइमावनो फ्रि इन्जय खालामखादों आरोना लोगोफोर माथो खालामनो उफाय गैया गार्लफ्रेन्ड गैया सिख्ला गैया हारसिं बेरायाबानो उफाय गैया फैसा गैया थाखा गैया होननानै ओरै जाखो गरमाव मा बेरायनो गोलोमदै ओंखारजोब्बाय भाइ गरमाव जानायफोरा थेवबो हगाराखै थाबायनाया आदसा मानो होनबा खस्थ' खालामाबा जाया होननाय राव थायो ओरै फै बरिया जायगा ना थांनोनो बालायलायसिगोनलै थान्दा दिनावसो एसे मोजांलै थान्दा दिनाव फैगोन ना थान्दा दिनाव फैबावो र' जेकेट गानै गानै फैनांगौ बया इन्टारेस्ट जायाखै आरो बरिया नांदों आरोना मार मोजां खिन्थु जायगा नायबाय थानो एकदम एकदमबारे टाइमानो थोआसै आरोना आसा थाबावबाय नायनो आसा थाबावबाय एकदम सर्ट जाना होबाय ओमफ्राय दाबो मोनजाबावाखै ओंखामखौनो माबा नङा ओंखाम मोनजादों जादों मोनजायाखै दा ओंखारनासो जालांसै आरोना ओरै माबाखौनो जानांगोन बेखौनो जानांगोन एबाराव बेसेबां फैदोंमोनलाय फुंनि 4 रिंगायाव फैदोंमोन नामा 4 रिंगायाव फुंनि 4 रिंगायावनो फैनाय आरोना दा बेसे जाखो हा नायलाय बारथ' जाबाय गाइसमोन अब्ला ना साननानै सानसे जानो आरो 4 घन्टा नांबावो आरो नै थिग दैमाबो दङ सेरा ताजमहलनि जिङावनो माने ताजमहलानो आरो जायगायालाय फाग्ला ओमफ्राय आंथ' भिडिअ बानायबाय थाया नालाय ओंखायनो बारा बुंनो रोङा नालाय ओंखायनो गाइसमोन लोगोफोर मा जाखो मा नायदों गरम जमुना दैया बेयाव फैदो नामा बेनो नामा ओरै नयदानि जमुना दैया नै ओरै फैदों आरो नंगौना नङा मिथिया आरोना मिथिला आरो गाइस नंगौना नङा बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालि नों देग्लायबो थांगोन ना नों गोमानाया लोगो मोनफिनजोब्बाय आरोना लोगोफोरखौ जाखो मेंबाय मेंनाय एकदम मेंबाय गोलोमफ्रुजोब्बाय सेस उफाय गैया दसे दंफां सायाव जिरायनांदों बोरै दुगाथारलै मेंनानै फोरलाब फोथाब जाजोब्बाय सिग्लाबजोब्बाय गोलोमनाया थांनायनि लाहार फाहार लामा लाबाय ओंखारलांनायनि नंगौ नामा औ गोगोम गिदिंबाय ओंखाम उखैफ्लेजोब्बाय उदैया एखे सेरजा बायदि दामबा दामजासै गैला जाला जेबो गैला बिबुआबो ओरै दामग्रा सेरजानि दामग्रा बायदि जाबाय आरो मथा मथि जेबो गैला बेस्राया दै उदैया सेमलायलायबाय खिथिलाय उदैया नै सेमथाब फुंनि फैदावबो फुंनि 4टायावनो फैनायमोन आरोना 4टायावनो फैनायमोन ना मा जागोन दा गोथावदो जाखा जायखिजाया बिरियानि जाहैनोसै आरो बिरियानिसो जागोन खासि जानांगौब्रा खासि दाउ खासि बोरमा बेदरजों औ मा जागोन बोरमा बेदरा दामद्राय जागोन एक्सुवेलि आदसा फैसाबो गैया नालाय बांद्राय गारि भारायाव गोगोम थांबाय नङाबालाय सोला स्लिम लांनो हागौमोन बोरमा बेदरजों औ ओंखायनो दिनै दाउजोंनो होलांसै बान्दाबा जायो जेरैबो मोनजाबानो जाबाय मानसिगौ मथा मथि ना फुंनिफ्रायनो फैनाय नालाय फुंनि 4टायावनो
उन्दुनोबो थोआ मेगनाबो आलौगासिनो उन्दुनो ओंखारनाय जाथारला ओंखाम उखैनायबो जाथारला दै गांनाया हामथारला औ नंगौ आरो ओरै सानै दं मानो होनोबा सिङाव जेबो लाबोनो हाया दै बथलनि एक्सट्रा जेबो मुवा लाबोनो मालाबा मोजां समायना जेने तेन थाबायदों गैला गासिबो लावथारसो जोबसिगोन माबार खारदो आदाराव होसिगासिनो आरोना माने लिंहरनाया बारा जाबाय आदाराव आदार जाखांनानै दाना उल्टा बसे न'आ बालांसै ओंखाम जाखांना नायलांसै आरो बोरायखो ना माखो ना मा माबोरै दं बिहामजोनि ओंखाम संनाय जालांसै बिथांनि न'खराव आसा थाबावबाय आरोना बेरायबावनो माने टाइमानो थोआसै नालाय टाइमा थोआ माने जों गोजाननिफ्राय फैनाय जादों आरोखि नै गेट मोनां जाबाय आरोना नै ओंखारनाय गेट ओंखारलांसै जोङो ओरै दा हाबबोनायाबो ओरैनो हाबबोदोंमोन ओंखारनायाबो ओरैनो आरोना फाइनेलि लास्ट गेट मोनफैबाय ओंखारनाय दाना ओंखारनोसै खाथियाव हटेल दङ हटेलाव एसे एनै नास्ता खालामसै इसके बाद क्या होगा चलेंगे सर रूम पे ग्रेटर नोएडा मोनसेबो रिल्स बानायनाय जायासै आंथ' भिडिअ बानायनाय रावबो नोंसोर केमेराखौ हमनो रोङा बानायफेराना मोनसेबो बानायनाय नों मोनसेना मोननै बानायबाय दां मोननै बानायनाय हाबाय आरोना ओमफ्राय मा उफाय गैला ओंखाम जानोसै आरोना ओंखाम उखैबाय जाना लाग्रोसै माबाजों दानसै खोमालै चिकेन बिरियानिजोंनो नों मा जाला ना गारि गाखोदो ना गारियाव गाखोबाय अट' गारियाव बेटारि गारियाव थांसै रुमाव थब्लं हिरो होननाय बायदि बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालि नों देग्लायबो थांगोन ना नों गाखोहैनो नोंनि आखाइजों दौनाय माइब्रा बिदै लोंगौमोन गरसे आं लानानै फै बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालि नों देग्लायबो थांगोन ना नों गाखोहैनो नोंनि आखाइजों दौनाय माइब्रा बिदै लोंगौमोन गरसे आं लानानै फै आफाया रायगोन थांहोनाय नङा नोंबोसो आंखौ नेबाय थानाङा गोसोथ' दंमोन बावखुंग्रि हाजोआ